हिनजावसा जानायबानो जागौमोन नामा? नोंसोरो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरलाय। आंनि हिसाबाव आं हिनजावसासो जाथारनांगौमोन। हौवासा जानानै आङो गोरोन्थि खालामबाय बा आंनि हिसाबाव गोरोन्थि जानानै फैबाय आरो। हेलौ गाइस, आंनि गोदान भिडिअ नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोनहाबोथ' मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दंथ'यो। नोंसिनि अननायावनो लोगोफोर। आंथ' सानदोंमोन, मा सानदों नोंथांमोना खोनासंलां। जेनेबा हौवासा जोनोम जानानै जेनेबा हौवासा आङो जोनोम लानानै फैनायानो गोरोन्थि जाबाय नामा आंनिया? आङो हिनजावसा जानायबानो जागौमोन नामा? नोंसोरो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरलाय। आंनि हिसाबाव आं हिनजावसासो जाथारनांगौमोन। हौवासा जानानै आङो गोरोन्थि खालामबाय बा आंनि हिसाबाव गोरोन्थि जानानै फैबाय आरो। मानो होनोब्ला हिनजावसा जानायमोनब्ला नैबे माने सरकारनि बायदिब्ला आरोबा बिजेपि सरकार थानाय समहालागि माने हिनजावसासो जाथारनांगौमोन आं। बिजेपि सरकार थानायालागि हिनजावसा जाथारनांगौमोन। मानो होनोब्ला जेबोखौनो मोनला जोङो हौवा मानसिफोरा। जेबो गैला आरो माने हौवा मानसिनि थाखाय। हिनजावसा जोनोम लानायमोनब्ला आङो मा मोनगौमोन देलाय? जेनेबा हिनजावसाफोरा मेट्रिक पास मोजाङै डिस्टिंसन बा 70%, 75% लाना पास जाबाबो स्कुटि मोनो। बिसोरनि नामावनो अरुण'दयबो मोनो, रेशन कार्डबो मोनो, फारसेथिं 10,000बो सोसिगोन होनो, बुरै पेन्सननिबो मोनो। मा मोना सेल्फ हेल्प ग्रुपनिबो मानिबा आसनिया सब हिनजावफोरनियावसो नोंथांमोन। बेनिखायनो सानदों आङो माने आङो हिनजावसा जानायमोनब्लानो जागौमोन। हौवासा जानानै आं गोरोन्थि जाबाय बेखौ सानदों आरो माने नोंथांमोना मा सानदों मिथिया, जायखिजाया नोंसोर कमेन्ट बक्सआव खोन्थाहर। जेनेबा आङो हिनजावसा जाथारनांगौमोन, होमबासो आङो सब बुस्थुखौ मोनजोबगौमोन। दा मोननोनो गैया, माने जेबोखौनो मोना हौवासा जानानै। माने हौवासाफोरखौ नायखाथारा, जेरावबो नायफिना, खाथिजों थांबाबो नाया। हिनजावसा जानायमोनब्ला बाबा बुंलायनो नाङा। मानो होनोब्ला बिसोरनो नामावनो खालामजोबखाबाय जि खालामनांगौ। ओंखायनो जोङो हिनजावसा जाथारनांगौमोन। गाइस, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहर। आं बारा गोलाव खालामनो सानाखै, मानो होनोब्ला बेखिनिखौ बुंनो थाखायनो आङो लाना फैदों आरोना। गाइस, थेंक इउ।